हेल' गाइस मेन नै आं दिनै माबायदि जायगायाव उन्दुदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। आं दिनै हायाव बना उन्दुदों आरोना। थारमाने फिसाजो उन्दैया हस्टेलनिफ्राय फैबाय नालाय जायगा थोन थोन मोननायखाय हायाव हारसिङै बिसिना बना उन्दुबाय नै। दाना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय। लोगोफोर बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। नै आंनि बिसिनाया माबायदि आं देखायलांबाय थानोसै नोंथांमोननो। मुसारि खालारा नै गोजाबो नंजोबा गोजाहां माहां। आं दा हायावनो बनानै उन्दुबाय आरोना। हायाव उन्दुनो बिराद मोजां गुसु आराम। नै ओरै बैथिंजाय दङ सिनायला आरोना मुसारि सिंखाय। ओरै आंना बिसिनाया नै दिनै ओरैबायदि उन्दुसिगोन मोजांनो थान्दाखा। ओरै गोजौआव सिलिं फेन होबाय। न'आथ' गैजाखाया नालाय उफाय गैया गरिबनि फिसा माथो खालामनो। जेने थेने सानसेयाव बोथिनै ओंखाम मोनजाबानो जाबाय। उन्दुबाय आं नै दा। नैबे साइडथिंजाय फालें दङ बेयाव उन्दुबाय बिसोरो बिमा फिसा साथामजों। आं आब' हारसिं उन्दुनोसै आरोना। दा बाव हारसिं उन्दुनोसै। आं नैबे सेर सेरखौ एथेबाखै एथेबनांसिगोन दा नङाबा थाम्फै हाबगोन। सिङाव पाटि बबाय पाटिनि सायाव थसक बबाय। आं ओरै एथेबाखै एथेबजोबना लानोसै। एथेबाबा दा थाम्फै हाबगोन आरोना। मुसारिया बांद्राय गिदिर नंखाया सासेनि थाखायल'खा। नै ओरैबो एथेबाखै आङो र' एथेबबावनि एथेबावसै। सिंगेल उन्दुयोबा गोसोबादि उन्दुनो मोनोना आरामनो नारखे नुरखे रावजोंबो दिस्टार्ब गैयै जायो। गथ'फोर नालाय दिस्टार्ब जायो बिरादनो आथिं जोला जोलि। बरिया जाबायलै उन्दुनोसै लोगोफोर। उन्दुबाय नै। बिदिबा आं भिडिअखौ बावनो दोनथ'बाय लोगोफोर। भिडिअखौ नायना माबायदि मोनदों कमेन्टआव लिरना हरदो। भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। बाय गुड नाइट।